Good morning लोगोफोर एक्चुअली दिनैहाय आं बाक्सायावसो दंफैयो दे बाक्सा माने ओरैहाय जोंनि मादै ओमफ्राय आंनि जोनोम जायगा गामि बे जायगायावनो जोनोम मोनदोंमोन आं राङाफालि होननाय गामियाव दे ओइ मालाय नोंलाय ना माबेसे मोनखो हा जानोल' फैयो माथो नोंलाय बिमादैनि न'आव हा Only जानोल' फैयो आंनि फंबाय बियो आंनि सेकेन्ड बियो फंबाय ओमफ्राय माखासे फंबाय दंबावो दुगैनायदों लाजिदों हनै सासे जानोल' फैया होमबा बे फंबाय दे जानोल' फैयो बियो ओमफ्राय आदैयाथ' एक्सपायार जाबाय ओमफ्राय नै बेफोरो फख्रिया बिराद फुराना ओमफ्राय बेफोर नालेंखराना जों उन्दैब्लानो बे गय बागाना फंबाय दुइसिननि आदै गायना गालांनाय मोनदां बियो माबा माबि दंलाबायोलै बहाय फुराना दा बै दुब्लि बारियाव एसे खोन्थानोसै आं बारियावसो दङ नालाय दान्दिसे थांनोसै र' मा खोन्थाबाय थादों नै बाथौ आंनि जोनोम जायगायाव बाथौसो फालियो ओमफ्राय आं हजोंहाय चिराङाव ख्रिस्टियान आं कनभार्ट जादों बेफोर गासैबो बे मादैसो आंनि माबासो लांना खामायदों बियो मालाय खामायबावदों नै बेहालाय गैयालै मा गैया दाहाय माहायबा थांनायसै सानैजों थांग्रोनोसै जानोल' फैयो दा बे हा सजे नों जानोल' फैयो जानोल' फैयो बे जेबो खामानि गैया हालावबो थाङा मैयावबो थाङा बे दाबो एकाउन्टफोराव नायथांलै एकाउन्टआव नायथांलै मायाव एकाउन्टआव नायथां बेसेबां दङ बेसेबां गैया नुगोन पिज्जाना गोग्लै थाङो माया एकाउन्टआव नायथां मा दङ मा गैया नङा बिदा बुंनो सानैबो अस्थादखा गाहामसा मोनदों सानैबो खेला नङाब्रा मा बेसेथो दंब्रा नोंनि एकाउन्टआवलाय नंगौ थ' आं मैया बिदाखौ लाबोदोंमोन नालाय आंथ' नङा न'खराव बिदाखौ लाबोदोंमोन बेखौ एसे थुखैनो थांनोसै दे थ' बिदिब्ला नायलांबाय थानोसै गामियाव फैबाना एसे आलादा बेसर बारियाव एसे भिडिअ लानो मोनाब्ला इन्टारेस्ट नाङा नङा होमबा बे जाहैबाय गामिनि फुराना दुब्लिनि बे जोंनिनो हा बेफोरो बेसर खुबैदों सोर खुबैदोंथाय बेखौ आं मोनथि रोंला सोरबा सासे खुबैदों ओमफ्राय बै बे गोमो नुहुरदोंना बेयावबो बेसर गासिबो ओरैबायदि बेसर बै दंफाङाथ' आवगोलनिफ्रायनो दंखायो जेब्ला जोनोम मोननाय अब्लानि समावनो बहुत फांसे फांनै दङमोन खिन्थु गोबां जाबाय आरोखि बावहाय ओमफ्राय बे गामिया जार गामि होननानै बुङो बावहाय जोंहा फामु दङमोन बै बे रोमै नुहुरनाय गामियावहाय ओमफ्राय नै बेजोंबो बेसर बे ओमफ्राय राङाफालि होननानै बुङो गामिनि नामखौ फुराना बस्ति बावहाय ओरैबायदि एनडिएफबिफोरबो थाफैयोमोन ना जोङो बै सुइस गेट दङ बिनि ओरै मोनसे लामा दङ बिदि बावहाय जेब्ला एबसु आन्दलन पिटिसि आन्दलन ना बुंबाय थादोंमोन आं बे समावहाय जोङो बेयाव दुब्लि बारियावहाय उन्दुयोमोन ओमफ्राय बेफोर दैया फ्लाद जाजोबोमोन माइ गायजोबो दैज्लाङाव बावहाय ओमफ्राय बे दुब्लि लामायावनो नै बेफोरबायदि लामायावनो ओरैबो उन्दुलायोमोन आरोखि ज'नो बे मोनसे इन्टारेस्ट दिन थांबाय आरोखि बै समाव जाय हक जेखियानो जादोला ओमफ्राय बै दंग' मोनसे दं बे दंग'आवहाय गोबां मानसि दुगैयो दासिमबो दुगैयो गोदो गोदायनिफ्रायनो आं बे दंग'नि सोमोन्दै मोननैसो भिडिअ लाबोगोन आं न'आव थांग्रोनि नङा होमबा इन्टारेस्ट नाङो गामियाव फैयोब्ला माने माबा मोनसे जुगाव दङफोरबायदि मोनो आरोखि थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा ओरै फै 17/8/89 नि थानेस्वर बर' सरगियारि आदसा न' मोनफैबाय ओमफ्राय र' आइयालाय माहाय थांखो थिनजो माबा आबैया मोनजानायखाय खुसियानो लाजाया फुङावनो होलांबावदों दे बिबैनाव बा माबा माबि दामहैबावदों मा नोलै बेखौ बस'नो हाबावला आरोखि बाबा फुङाव मेथाइ दामहैबाय सोर दामखोलै सानबाय थादों आं जेब्ला फुङाव
फुङाव उन्दुनानै साला सिमा गोथाव नुफुगासिनो दं बावहाय बिहासो दामनाया मुखुब जादों जि जायगायाव न' लुनाय ना गोदोनि समावनो मा होननानै बुङो फामुमोन आरोखि बियो ओमफ्राय सासेया हनै असमिया रायलायग्रा बेखौ दुगैगासिनो दङ ओमफ्राय आं जाय मुंख्लं मार्टिएस्टम खोन्थादोंमोन ना 17/8/89 नि बे समावहाय एबसु पिटिसि दावहा जाद्लायबाय थानायनि ना बे मुंख्लं मार्टिएस्टमाहाय ओरैबायदि अबस्था गाज्रि जानानै दं जाय हक ओनसोलाव बेफोरखौबो एसे जुदि साखोन सिखोन जुदि खालामनानै दोनोब्ला एसे मोजां जागौ होननानै आं सानो जाय हक नाजानि आंबो एसे सेंग्राफोरखौ गामिनि सेंग्राफोरखौ लिंनानै बा साखोन सिखोनै एसे मोजां फोसाबना दोनलांनो हायो नामा जाय हक बिथाङा बिबो सासे बर' हारिनि थाखाय जिउ गारनायमोन ना मार्टिएस जालांदों मुंख्लं जालांदों बि न'खरनि मानसिजों आं गाबोनफोर दा जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे माबा होगासिनो दङ ना अनसुंथाइ मैयाहाय मोनसे अनसुंथाइ होनानै थांबाय जाय मार्टिएस जालांनाय बिथांमोननो अनसुंथाइ मोनसे होदों बै अनसुंथाइखौ बिथांमोना न'खरा मोनदोंना मोनाखै आरो बिथांमोननि न'खराव फैदोंना फैयाखै जिहेतु जोंनि फरायसा आफादफोरबो दङ जानो हागौ बै समाव एबसु पिटिसिनि आन्दलन सोरजों थैदों बा सोरजों मा जानाय बेखौ आं बुंनो थांला खोनानो मोन्दों एरियानि मानसिफोर गामिनि मानसिफोर खोन्थादों बे मानसिया पुलिसफोरजों गावथार जादों होननानै थ' लोगोफोर आं बे भिडिअखौ आं गाबोन समफोरनि गेजेराव लाबोनोखौ नाजागोन न'खरनि मानसिजों सावरायनानै थ' आं दिनैहाय बिदाखौ आथिं नाख्रबदों गस्ला गिन्जिजों गाननानै न'आय एसे हमदो ओरै हम केमेराखौ पाग्र' इदा देखो नै बिदि नानांगौ स्ट्रक जादों नालाय बिदाया बिदिनो हे हे होनगासिनो दं नै आराम मोनदों दा हा माबा बुंबाय थाबाय आंखौ खिथि होनाखै आंबो खिथिबाय नों ओरै मबाइल जना थाबाय थानायखौ सिनाय मोनगोन ना मोनाखै ओमफ्राय लाजिनांगौमोन बाजै होननानै आंखौ हरदोलै खादों देहान सादों माबोरै मोनदों आराम मोनदों दासो आराम मोनदों थै खारनो होनायनि र' बेखौ हमना ओरै खालामना खालामगोन रा खालामदोंमोन ना बे थोंसेयानो आगसिनि आथिङा दं जानाया मेगना रौ जाबाय दा नोंनि दारायनानै लोमजानाया पपुलार जासिगोन मा नोंनि दारायनानै लोमजानाया पपुलार जासिगोन होनदों सोर बिदि जादों होननानै नोङो गाबोन आंनि स्कुलाव थांबा मेदामखौ फन खालामनो होननानै बे बुरिखौ माथो थाबदे ने आरो बे सकआवनो कमला गोदै कमला फानो आसिफोरखौ सोमावना होनांगौनो बिदि थांनानै दा फाननाय नङाबा गासै नुनानै गोजोन मोनगोन दे गालाय आसि सोमाव दे आसिया सोमाव दे सोमावलाय लासै लासैनो लासै र' नों फ्रि खालामलाय आथिंखौ फ्रि हगारजोब गोरा खालामनाङा नों हगारजोब जाथ'बाय बिबथैया बिसं खुरनानै होदों फिसाज्लाखौ जोथोन लाफैदों मालाय बिबथैया जाबाय बिसोरखौल'नो बिराद अनोलै जोंखौ अनखाथारा बिबथैफ्राबो
हायोबा गस्लाखौ एसे बोखांबा जागोन 사도. 사도. गामिनि मानसिफोर फैदों एसे नायनो 나도 저는 나이는 뭔데? बेमार जादों नालाय बे असे बिथै बिबो बिथै बिबो मादों Kuya प्रथम प्रथम नायबा खालामो मा खालामनायदो आइनि बिनानाव जोंनि मादै ने मबाइल थांगोन दालाय राबाल थांसै सिगां रायलायनाया मोजांमोन नोंसोरनो हाबे गाबोन हाबोनोसै रायलायब्ला गोबाव थांथ'नाङा खावलायफ्रा थनजोब्बाय मादै बुरिनानै थांबाथाय मा टेनसन ना नोंखौबो टेनसन खालामगोन ना दा ओरैनो दोनबाय थायो जायखिजाया लोमजानायफ्राथ' बिदिनोसै ब्लग खालामब्ला आंनि ब्लगाखौ नङा